खुलुमबाय लोगोफोर आंनि बे रिसुमै ब्रह्म टिउसनाव बयखौबो बरायनानै लाग्रा जाबाय आसा खालाम बयबो मोजां दं आंबो मोजां दं लोगोफोर दासान्दि बेनिफ्राय आङो मोनसे खामानि मावनो नागिरदों बे खामानिखौनो आङो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोनाय जालायबाय ओमफ्राय आसा खालामो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा बयबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होलां ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा थुफावबाय थाबानो जाबाय बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेसे दं आरो जाब्रानो आं बेखौनो फोसाबनो होननानैहाय नोंसिनि सिगाङावहाय भिडिअखौ लानानै फैलायबाय आरो नै सिखा लाखाबाय आङो बिदिबा नायबाय थाबानो जाबाय आं मारै खालामो दायो हासिबखौ दानखांजोब्बाय लोगोफोर जोब्बाय आरो सेस जाबाय दायो खाथुमनांसिगौल' Kalau aku sudah ada ini dia juga isna aneh-aneh mama gula-gula tuh jadi sih ya गोलाव गुसुंसो जाजोब्बाय नै सुनानै दानस'वासै नालाय ओरैनो जानला मोनलासो दानलाजोब्बाय आङो जोंहानै हासिबखौ अखाफोरावसो दोनहरनो नागिरबाय गोजौआव अखाफोराव दोनहरबाय जोंहानै